No barang uri thangka tanggai diman kaham di pralen diman kaham siapa netri tornero hami hangga ke diman torogoi thango a diman jibana phano sogoya busak motongno jagao pukjangna namu tahudai bukuk song di pralen angbo hamjago jotoro hamjago siapa jeno norok 3 বছর segang chongoi rohoka সেই 2 জন মিনিস্টার 6 জন এমএলএ আবন বিসিং খরকসা চিনি বরং গনাং বিশ্বকে তো দেপরমা পদ চিনার ফাইফাইয়া বড় অ্যাসেম্বলিও থাঙ্গৈ 8 জন মিলিবই 8 সেকেন্ড ত্রিপুরালে নিকক সাজাকলিয়া দুংমালি বাজার জম্পুজলা হাতি কাঞ্চনপুর সিমনা আর চিরখলো ত্রিপুরালেন মায়া ত্রিপুরালেন মানাবাগৈ बिनि काहे थाइ दङो आ थाइ थाङै मा साननाय आबंखा एसेम्बली बेयाबो जों नगो त्रिपुरा मता फाइमानि जागोलो 3 मास नि बिसिङनो जों जे रेजोल्युसन जों गेदा त्रिपुरालेन्डनि जों एडिशन जों पास के रहका गोबां बरक सोङो नंनि मेप तामो आं कासे को कसार मुजों हरो मिडियानि थोतै जारा मेप सोंनाय आमरा कासे को कसार मुजों जेपुरो चिन टिडिएडिसि जों मानपुरो आपुरो डिमान्ड एबिसिनथै नियमो अ टिडिएडिसि मानासे गरै बेयाव संशोधन बिल संशोधन खायै नियमनो सोबायै एडिसि सनामै दं एडिसि मामाया गलसे मेप सनामजागौ सोकार मेप तंगा नांगाय आमति कइया ताहुते भुसं मेप बायसिनि डिमान्ड पुराइया डिमान्ड माना हंगाके मतंग जागा पुंना नांगौ आ मतंग जागा पुंनाय खरकसानो आबुंगासिन हानि बुबाग्रा दिनि बुबाग्रानो आंथां इनभाइट खायमानि फाइमानजा फाइदे सेरापसा हनै बसिनो एडिसेट कथार खुंनुन फाइजा बेयाबा सरि हामिया ब्लाड प्रेसार बार जागाय दङ बिथिर तगलाय कोन चारि मार लायखा बेलाय वान जागो आंताम खासिनाय तेब्रा सरंतयै बाक्साबा प्रेसिडेंट सेगो बाक्साबा सेक्रेटारि सेगो बाक्साबा चेयरमैन सेगो आंताम खासिना तिब्रा सरंतयै दलसा तृणमूल दलसा सीपीएम दलसा बीजेपी दलसा आईपीएफटी आं बियां खासिनाय नि आंतिलिसिं साव आबागै लामा कोरोना गरै 2023 जों तिब्रामो था साइसुं बाजानाय हिस्टरी आजे हिस्टरी सामा थाङै दङ 70 बोसोरावमै रिजनल पार्टी तामुखाय नेशनल पार्टी बाय एलायंस कायसा जों रेकर्ड सामा थाङै दङ तमो गेटा त्रिपुरालेन्ड बीजेपी फानंथों तृणमूल फानंथों कांग्रेस फानंथों जों लिखित सिरिया हंगे जों केबा एलायंस जोंया जों साइसुं बाजानाय आबसि नासिकमु आमसिनि वानसुमु तेकसे पार्टीखौ सानामु जोङो ताबो बसिन त्रिपुरामथा जारा फायाखौ गोबां बरक दङ आं कबनामु जों फायदि थानसा वसें फायदि लास्ट फाइट अबो अमसिन पाइथा सबा आबन यागलताय आं वानसुको जिनि बुबाग्रानि परे बो गैथा हंगे चिन्ति पारसर ब्यांक कसगै थानो आबन वानसु बायगला लास्ट को आं कसारमु जों तेकसे नरम नखना जनजाति मोर्चा आं हाबंना खायनो साया सबका साथ सबका विकास सबका विश्वास 3 बोसोर सिगां फाइया 3-4 दिन सिगां 3 जन मन्त्री रेखा त्रिपुरा सामासापन माया ताङै बरक साइमानो त्रिपुरा सार ताबो जतन महाराज दिगिब बर मन्त्री रै लाभ रै बंनि बर वानसार मन्त्री रेखांगे आ वानसार बंग लगे तंगनाय बराबनो तै फानफुनु माने 2300 आसेनो हामजलाय हिंगा बर खरकसा त्रिपुरा मन्त्री दिमा खामो खरसापन माया आरनो बुजिदि त्रिपुरा सार बो जागा थंजागै दं आबागै पाइथा अमानि गामि आनि आसाइमा जागा आं वानसुगै माया अनेक बोसोर सिगां आं दिन साजा माइगो बासाइगो मा सावन हनै बेयाबा 2 बोसोर 3 बोसोर सिगां आं महाराज लगे हिमना चेंखा सेक्रिफाइस खायखा महाराज आनि सामुना हामजागै आं हाय सुकिया बरनो थिना जरतुबि तुन फाइया आं महाराज खुलुमफोर अर दंदतै बक गरैके आं मुंसा गरै बक गरैगासिन त्रिपुरा मुंसा गरै आमसे कक साबिनो हामबाय बुबाग्राय लखथों त्रिपुरा मथाय लखथों ग्रेटर त्रिपुरालेन्ड दातिना मानंथों हामबाय।